बिफायालाय दिनै हाथायनिफ्राय मानो दाबो फैलाहाय बेसर फाननो थांनाया ना बेसरानो बिक्रि जायाखै बैलाय दासो फैबाय बा बिफा एसेबां गोबाव ना बेसरखौनो फाननो हायाखैमोन दिनै ओंलै बिमा बेसरानो मेरला ओंखारदों फाननो हायाखैमोन ए बिमा आइ लुदुमिया अबाव थांदों दङ न'आवनो ना मानो मानो माने बिबारि मोननो फैसाखौ हैनांगौमोनलै ए बेखौनो दिनैनो हैनांगौ आरो मास मोनसेनि उनाव हैबाबो जेबो नङा है बिमायाबो माबायदि बाथ्रा बुङोलै बेसेराफोरा फैसा नांगौ जानायनि थाखायसो जोंहानाव हाजिरा मावनो फैदोंमोन लायो लेटसो जाबावदों फैसाखौ मालाबानो होनांगौमोन जेबो लेट जायाखै दे उनाव होबाबो जेबो नङा नङा लेट जादों गैजारोङिनि गथ'फोर फैसाखौ थाब होनो मोनबालाय मोजां जागौमोन आरो गैजारोङि दे फैसा दङ बिसोरनियाव थै अबाव फैसा मोनलाबायनो बिसोरलाय ए आंलाय मा मोनथिगौ अबाव मोनो बिसोर फैसा बिसोरसो मिथिसिगौ आरो अबाव मोनो अबाव मोना जेखि जाया फैसा दङ आरो बिसोरनि आखायाव आं मोनथिगौ है जाम्बि बाथ्रा बुङोलै नोंबो ए आफाया फैबाय औ आइ थांनाय बिबारि मोननो फैसा हैनाय अ लाबो आफा हैनि मालाबानो होनांगौमोन फैसाखौ आफा गोबाव जाबाय जोंफोरनिया माथो खालायबावनो फिसा फैसायानो गैयामोन ना नै दिनैसो मोनबाय दा बेसर फाननानै लाबो आफा फैसाया आं हैना फैनि बिसोरनावबो फैसा गैया जादों खोना खरसा खालायनो मोजां मोनलायगोन बिसोरो फैसाखौ हैबा औ फिसा मोजां मोनगोनथ' आरो नो फिसा फैसाया माखारै हैना फैथां बेसेबा मोजां मोनमारगोन बिसोर दिनै फैसाखौ हैनो मोनगोन खायसे बेसेबा गोजोननाय मोनबाय आं आफा बिसानि न'आव थांनानै आरो थाब फैनाङा फैगोनलै आयै मा थाब फै दे गथ' सेरेब सावनो दङ जागोन दे आयै दानो फैगोन आङो बोरमा फिसाखौ मोनमारदियादों आरो माबा जामारखो अना खानानै सोरबायासो खावना लांखो ना सैमायासो जाखो ओइ नोंसोर मागै मा सानबाय थादोंलाय लुदुमि आब'सो माथो माबालै आब' जोंहानि बोरमा फिसाखौ नागिरना मोनदिया बेखौनो सानबाय थादोंमोन आङो बोरमा फिसाखौ नागिरना मोनाखै दाबो औलै आब' नागिरबाबो मोनाखै एसेबां नागिरबाय जोंफोर साथामबो सैमायासो जाखो ना मानसियासो खावना लांखोबा दा बेनोथ' मोस्रोम आगै माबा जामारखो दा औलै आब' बेखौनो सानबाय थादोंमोन आङो बोरैबा मोनबाय थादों बोरमा फिसाया गोमानायखाय दे गोमाबाय जेबो उफायथ' गैबावला सानबाय थानाङा आरो बेखौनो नंगौ नंनायालाय आब' थेवब्लाबो माबा सानब्लाबो सानफ्लांबाय थायो गोमोनथारमोन ना बोरमा फिसाया उन्दुनायावबो जिरायनायावबो थाफाबाय थायोमोन ए आयु आब'खौ जिरायनोबो होआखै जा गाज्रि खाबाला आङो मानसियानो र' आब' सियारलायनि ओहो नांला जिरायथ'ला मोस्रोम आगै न'आव थांसै सेरेब सावनो दङ अ आब'आ सेरेबबो सावो न' औ सावो मालाबा मोस्रोम आगै माबा नोंसोरनो फैसासो होनो फैदोंमोन आङो बेसर फुनाया अ नंगौ नामा रुनाय आं बिबारि आब'खौ लिंनि बिबारि आब' नै लुदुमि आब' फैदों ए नंगौ नामा जेबो फात्ताखौनो मोनाखै आङो र' थांगासिनो मा खालामदोंहाय मानसिया ओंखाम संनो नागिरदों खोना बियो अ लुदुमि आब' फैनायखौ मोनथिनानै थायाखैमोन आङो ए नोंहालाय माथो खालामबाय थानायमोन ओंखाम संनो लाहार फाहार खालायगासिनोमोन आङो मोस्रोमबा सियारबो लाना होफैलायाखै आरो नाङा बिबारि जिरायथ'ला सेरेब सावनो दङ आंहा ए माबा नोंसोरनो फैसासो होनो फैदोंमोन आङो बेसर फुनाया अ फाननो हाबाय बेसरखौ औलै बिबारि जेनथेनै फाननो हाबायनो र' फैसाखौ होनोसै बारा गोबाव खालायबाय थाला आइया दानो रायगोन एसे गोबाव जाबाय ने दे होनबा थांसै आङो बिबारि दे फैसाखौ मोनबाय मोजां जाबाय दे आब' न' औ मोजां जाबायथ' आरो न'आव खरसा खालायनो थाइसेबो फैसा गैखायामोन बा दिनै बेदर जानांगोन र' आब' जागोन दे जानो हागोन आब' गस्लाबो नांगौ जादोंमोन आंनो फ्रक गांसे आं गानबाय थानाया उनथिं जिफ्लेजोब्बाय मोनथिगौ र' आंबो नुदों नोंनि गस्ला जिफ्लेजोबनायखौ नाथाय दा दे गस्ला बायबा फैसायानो थोस्लाबनाय नङाना माइरं बायनायावनो थाव संख्रि मैगं उनु बायनायावनो थांगोन फैसाया र' नोंनि गस्लाखौ दायो आङो बिजि लाबोनानै बिजिजों सुथाबना होगोन र' बिदि सुथाबबा आरो गफिनो नागिरबाय थायोलै आब' नंगौ र' नंनायालाय दे
खम दामि गांसे नायगोन दे खम दामाव मोनबा गांसे बायगोन दे 100सो 150सो मोनबा खम दामिबाबो जागोन आरो जागोन दे मालाबा हाथायाव थांगोन थांमारगोन दे दिनैलाय मा एसेबां गरम मोनदोंलै गरम सफैबायानो बाहेरावनो थांनि र' जिरायनो आंनियाबा आरो गरम बोथोराव माबा जानो लोंनो सुखुवा जायो मानोथाय उन्दुनोल' ओंखारबाय थाखायो सासेयाबा मा खालायदों रायज्लायनो लुबैबाबो मोनला र' नङाबा किपेड गोनां मबाइल गंसे लानोसै आं सिरि बिदि आरो एसेबां गोबाव समहालागै रायज्लायालासिनो थानो हायोना मानसिया लागोन आङो एबारो सिरिबाबो लाथारगोन आं गंसे मबाइल आरो बे सासे जोंसि होननाय मानसियाबो मालाबा थांगोन न'आव मा खिजानो थाबाय थादोंबा जोंहानियाव दानो बाहेरायाव जिरायनो थांबाबो बियो आरो आंनि खाथियाव जिरायफैगोन मानसियानो बोरैबाखा थंगालि साइसनि थेवब्लाबो आरो बिदि न' सिङावनो हाबबाय थानो हायाना जिरायहैनोसैलै आङो थांबाबो जासै आरो मा न'आव बिहा जेबो खामानि गैयाना मायो जात मानसिफोरखौ लाखिना दोनो साला न'आव बै आइनिनो खामानि माखौबा लाखिदों खामानिबोसो मावबावा बारा बादुलिथार बेखौनो माबा गोसो जाना लाखिदों सैलायलाङालै आङो बाहेरावनो एसे जिरायनोसैलै बार फैदों र' गुसु ओइ आदा मायो बिबारि बाजै लानाव थांना फैनिथ' सिरि जोंफोर सानैबो सिरि बुंलै आइया खोनागोन खाथियावनो दङ गैयालै आं दालाय खाथियाव थेवना थांना फैनि नुबालाय जोंफोरखौ सोरबाफोर मानो नुलाबायनोसि आरो जोंफोरखौ नुबाबोथ' बिसानाव थांगोन होननालाय सोर मोनथिनोसि आरोथ' बिसोर गामिनि मानसिफोरा जोंफोरखौ सिनायनोनो हाखाया माला थांगोन दायो बेलासि थांगोन दे दिनै थांनो हानाय नङा दे गाबोन थांगोन नङाबा जागोन दे होमबालाय गाबोन थांबाबो जागोन दिनैलाय मानोथो थांनो हाया नोंलाय हाबा दङलै आंनि लोगोनि बिनानावनि होनबा गाबोनो थांथारगोन दे आदा आरो ओंखामबो जाना फैगोन जोंफोरहा जागोन दे बेलासि थाङा दे फुङाव थांगोन जोंफोरा ओंखाम जानो हानाय बायसि इस दे जानो हागोन दे आङो बिबारि बाजैनि संनायखौ मोनजाफेराखैना बेसेबा जानो लुबैखायो आरो आदा खरसाखौ खिन्थु नोंसो खालायनांगोन दे जोंहा दखाननिफ्रायनो आलु दालि बेदर थाव लांखागोन बिसोरहा गैयाबो जानो हानाय ना जागोन दे लांगोन होमबा गाबोन थांनो मोनसिगोन आरो न' आदा माबा दे थाब थांगोन दे जोंहा 9थासोआवनो थांगोन आंबो थांगोन दे हले आयौ खोनाबाय नामायोहाय बिलाय आया मा सानैबो आंखौ बेलावलाव नायबाय थाखो ओरैनो सिरियासलि बियो जुदि खोनादोंबा आइनोथ' खिन्थाजोबना होगोन आंबो थांगोन दे बेसेथ' न'आव थाबाय थानो न' एसे बेरायना फैनोसै साथामबो अबाव जोंफोरो माबा थाङा बरावबो थाङा आयौ आंनो खोनाथारबाय बोरै थगायो नाय हस्पिटालावसो थांगोन होनदों जोंफोरो आंलाय अबावबाफोरसो बेरायनो थांगोन सानदोंमोन हस्पिटालावसो थांगोन होनबा नै माबा आंनिया माबा सिथर ओंखारदोंलै हामाखै माने माननाय जासोदों बेनिखायनो बेखौनो दिन्थिनो थांनो नागिरदोंमोन आङो माननाय जादों आंलाय नोंखौलाय माथो खुरनायखौ नुवाखै मैया हरनिफ्रायसो जादों आंनिलाय हस्पिटालावलाय आंबो थांनांगौ दङमोन थांथ'ला दे ओं गाबोन थांनाङा दे नोङो उनाव थांनो हागोन लोगोस्रि ओजों फैलाय र' नै आयै थांगौ खाथियाव फैलायबायानो थंगालिया फैजों सार नङाबा नोङो आंखौ अबावबाफोर बेरायनो लाङाखै मानो बेरायनो अबाव बेरायनो जायगायानो गैया माथो जोंफोरनाव बेरायनो मानो गैया जानो दिनै मेरला जागा दङ माथो मेरला जागा गैया आं थाङा फैजों सार मानो बिदि बुङो एसेबां समायना सिख्ला सासेया बेरायनो लिंदों थांनांगौ बेरायनो लांनांगौ मानो सिखारखो नोंलाय ओरैनो आंखौ माबा टेन्टावनो ओंखारदों आं उन्दुनो थांसै बे सिख्ला सासेनि थाखाय आं न'आवनो थानो बाबाय लाजिखायो बालि बेफोरबायदि लाजि सुलाफोरखौथ' बेसेबा फसायखायो आङो बालि
आंनि सना आंनि माइनाव आंनि अनजालुआ मासेबां लाजिहोरा अनजालु सना माइनाव नोङो आंनिनोखा आंनिनो जानांगोन नोङो जुदि सोरबाफोर गोसथोनाय दङना आं बै नोंनि गोसथोनायखौ नोंनि गार्लफ्रेन्डखौ बुथारथारगोन आङो गारा